हे लोगोफोर दिनै आं थारमाने बे भिडिअ फोरमायगोन WhatsAppनि मोनसे ओरैबायदि सेटिंस जाय सेटिंसखौ नोंथाङा जुदि अन खालामाखैबा बे सेटिंसखौ अन खालामनानै लानाया जोबोद गोनांथार मानोना नोंथाङा जुदि नोंथांनि WhatsApp एप्लिकेसनखौ जुदि बा WhatsAppखौ हेक जानायनिफ्राय बारग'नो लुबैदोंबा बे सेटिंसखौ अन खालामनानै लानाया जोबोद गोनांथार अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायजेननोसै। लोगोफोर बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो नोंथांनि WhatsApp एप्लिकेसनखौ ओपन खालामग्रो। WhatsApp एप्लिकेसनखौ ओपन खालामखांनायनि उनाव नोंथाङा गोजौनि थ्रि लाइनआव क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय सेटिंसनि अप्शन नुनो मोनो, बेवहाय क्लिक खालाम। सेटिंसआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा एकाउन्टआव क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामबा नोंथाङा बेवहाय थार्ड अप्शन नुनो मोनगोन, टु स्टेप भेरिफिकेसन। नंगौ लोगोफोर, बेखौ जुदि नोंथाङा आनेबल खालामोबा बा नोंथाङा बेखौ भेरिफिकेसन खालामोबा नोंथांनि WhatsApp एप्लिकेसना हेक जानायनिफ्राय नोंथाङा खमैयाव 50 बा 80% नोंथाङा बारग'नो हागोन। स' नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय आनेबल नुनो मोनगोन, बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय मिनिमाम 6टा पासवर्ड इन्टार खालामनांगोन। बेनि उनावहाय नोंथाङा बेवहाय नोंथांनि जुदि इमेल दंबा इमेल आइडिखौ बेवहाय इन्टार खालामनो हागोन, बा जुदि गैयाबा नोंथाङा बेवहाय गोजौहाय स्किप नुदों, बे स्किपआव क्लिक खालामनानै हो। बेवहाय आंनि इमेल आइडिखौ इन्टार खालामदोंसै। बेनि उनावहाय नेक्स्ट, बेनि उनावहाय आरो कनफार्म इमेल आइडिखौ खेबसेबाव कनफार्म खालामनांबावगोन। बेनि उनावहाय सेभ, बे सेभआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा गाहायावहाय दान नुनो मोनगोन, बेयाव दानाव क्लिक खालामनानै होदो। बेनि उनावहाय नोंथांनि बेवहाय भेरिफिकेसन क'डआ बेवहाय साक्सेस जागोन। बेनि उनावहाय नोंथाङा बेखौ जुदि नोंथाङा डिसेबल खालामनो लुगैदोंबा बेवहाय डिसेबलबो खालामनो हागोन, बा पिनखौ चेन्ज खालामनांगोन आरो इमेल एड्रेसखौबो चेन्ज खालामफिननो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लोगोफोरनो शेयार खालामहर आरो गाहायफोर सोंथि दंब्ला गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांना बे गोजा गाबनि साबस्क्राइब बटनखौ थुनानै साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि घन्टिखौ थुनानै हो। लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय। नोंथांमोना मोजाङै मोजां बारलांथों। जै बर' हारिनि जै।